खुलुमबाय रायजोफोर गोजोन फुं गुड मर्निं दा मैया मोनसे भिडिअखौ नुनानै आङो बे भिडिअखौ बानायनो गोनां जादों माने आं नुनानै एसे बोरैबा मोनदों खोथाखौ मानोना खोथाया जाहैबाय डक्टर सांग्रां ब्रह्म सार बिथांखौ एक्चुअलि आं फेसबुकआव साराबो जुदि नायगासिनो दङब्ला बे भिडिअखौहाय आङो एसे गोबावनिफ्रायनो बिथांखौ आं फल' खालामगासिनो दङमोन आं मोजां मोनो बिथांनि इनार्जिखौ बिथांनि जे गावसिनि रायजो राजाफोरजों जे इन्टारेक्सन खालामनाय एसे मदद होलायनाय सहाय होलायनाय बिथांनि ससियेल सार्भिस खालामनाय आरो लोगोसे बिथाङा एसे फुटबलजोंबो लोब्बा दंमोन दा बेनिखायनो आं बिथांखौ बांसिन आं फल' खालामनाय जादोंमोन दा बिथांनि जे पलिटिकेल ड्रामाखौनो बुंनांगोन आङो जे सागा मोनसे थांनाय खयदिनाव जे जाबाय दे बेखौ लानानै एक्चुअलि आं दुखुबो मोनदों आं एसे बोरैबा गाज्रिबो मोनदों गोसोआवहाय जे फार्स्ट खोथायानो जाहैबाय जे सारा सासे बुद्धिजिबि मानसि सारा मिथिगौ एसे लेखा गोरों मानसि सारा बुजियो बबेयाव मा जायो मा जाया आरो जिहेतु सारा बे सरकारजोंनो थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो लोगोआव दंफाफैयो सारा मोजाङै मिथिगौ इन एन्ड आउट थ' बेखौ आं बुंला बे सारा जे 14 नम्बर चिरां दुवार बे कनस्टिटिउसननिफ्राय जे गेलेनो थाखाय जे साखाफारा जानानै दंखायोमोन सारा बियो एकदम भिजिबोल खामोन बेखौ मिथिखायोमोन बिथाङा बिराद खामानिबो मावदोंमोन सिंसा थांदोंमोन बहुत मानसिजों इन्टारेक्सनबो खालामदोंमोन दा थिग আছে बेखौबो जों मिथिबाय दे बिथांखौ माबा मोनसे जाहोननि थाखाय बा इन्टारनेल माबा मोनसे मिसकेलकुलेसननि थाखाय बिथाङा बे पार्टिनिफ्राय टिकेटखौ मोनाखिसै अके बेखौ बुजिबाय दा बिनि उनावहाय सारा डिसिसन लादोंमोन जे माबा इन्डिपेन्डेन्ट गेलेनो होननानै दा बिथांजों गोबां सापर्टारफोरबो दङमोन जों नुदों जे सापर्टारफोरबो गोबां दङमोन दा खोथाया जाहैबाय जे आं मोनसे खोथाखौ बुजिनो मोनाखिसै जे जानो हागौ सारा सोरखौबा फोथायदोंमोन दा बे फोथायनायावहाय फोथाय खेबस' जाबाय बायदि आं मोनो मानोना सारा जुदि सासे गभर्नमेन्ट एमप्लयि हिसाबै सारा मिथिखानांगौ बे खोथाखौ जे गभर्नमेन्ट जायफोर अफिसियेल्सफोर बा गभर्नमेन्ट सार्भेन्ट्सफोर माखासे टार्म्स एन्ड कन्डिशन्स माखासे रुल्स थायो माबोरै खालामोब्ला इलेक्सनखौ गेलेनो हायो एबा माबोरै खालामोबा इलेक्सनखौ गेलेनो हाया होननानै थ' बिथां सारा बुंनाय मथेब्ला बिथाङा जोबजासिम बिथां मानगोनां चिफ सारनि सायाव नेबाय थादोंमोन बिथांखौ रिलिज होगोन होननानै दा बिनि उनावहाय जेबो मदद मोनैलाय लास्ट मोमेन्टाव थांनानै इउनिभार्सिटिसिम थांनानै थांलाय फैलाय खालामनो गोनां जादोंमोन दा आं सानो बेयावहाय सारना गोरोन्थि दंना गैया आं बेखौथ' मिथिला नाथाय आं सानो जे सारा बे खोथाखौ मिथिनांगौमोन जे एसे सिगांनिफ्रायबो जुदि खालामोब्ला माबा मोनसे साबसिन जागौमोन नामा बा मोनसे बेकआप प्लेन मोनसे दोनोमोनब्ला खारन पार्टि मोननाय मोननैखौबोथ' एसेबाबोथ' आन्दाज मोनखादोंमोन सारा दा जा हक बे मोनसे गिबि खोथा नैथि खोथायानो जाहैबाय जे सापर्टारफोरनि दिनै आं जोबोद दुखु मोनदों जे जायफोर सापर्टारफ्रा अलरेडि इउपिपिएलनि जानानै सारजोंहाय थाफानानै समाजखौ सिबिबोदोंमोन बे आसायाव दि इउपिपिएलनिफ्राय टिकेट मोनखागोन सारा गेलेगोन सारा देरहागोन होननानै दा बे सापर्टारफ्रा दिनै सेकेन्ड टाइम जेब्ला टिकेटखौ मोनाखिसै बिनि उनाव इन्डिपेन्डेन्ट गेलेगोन होननायावहाय बे खेबावबो इउपिपिएलखौ गारनानै सारजों लोगोसे बयबो ज' गाजा गोमजायै फैबाय दा दिनै जेब्ला नमिनेसन पेपारा रिजेक्सन जाबाय एबा रिजेक्ट जाबाय दा भेलिड बा इनभेलिड रिजन बेखौ जों बुंनो हाथ'वा दाबो माबा मोनसेथ' थागोन निस्सय थागोन दा जायखिजाया जे नमिनेसन पेपारानो दिनै रिजेक्ट जाबाय एज एन इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट दा बे दिनै सापर्टारफोरखौसो आङो दिनै सानदों दिनै बिसोरनि अबस्थाया मा जागोन दिनै बिसोर भटखौथ' होनांगोन दिनै फार्स्टआव बिसोरो पार्टिनि एगेन्स्टआवहाय थांबाय सारनि थाखाय सेकेन्डआवहाय सारखौ सापर्ट होनो थांनानै आबाव सारना नमिनेसन पेपारानो रिजेक्ट जाहैबाय दा बिसोरो गेजेराव थाबथानानै थाबाय दा बिसोरो थांबालाय सोरजों थांनो सोरखौ भट होनो सोर मानो दा निस्सय सारा माबा मोनसे डिसिसन लागोन सारा सोरजोंबा माबा मोनसे बुजाबुजि जागोन बा मिला मिसा जागोन बे उननि खोथा दा फाइनाल खोथाया जाहैबाय आं दुखु मोननाया आं एसे गोसोआव बोरैबा मोननाया जे सारा सासे मोनसे इन्टेलेक्सुयेल मानसि सारा सासे कलेजाव मावनाय मानसि सारा मोनथिगौ दा बेबायदि सासे यां जेनेरेसननि सासे इडुकेटेड बेकग्राउन्डनिफ्राय जेब्ला राजखान्थियाव फैनो नागिरो बहुद मानसियानो बे जिनिसखौहाय मोजाङै लाया
दा बेखौ आङो हल प्रसेसा जेनेबा पार्टियावहायनो गावसोरनि पार्टिनि खोथाखौ बुंबाय आङो जे केन्डिडेट सिलेक्सननिफ्राय लानानै एक्जिकिउशनसिम लानानै गाहायसिम आरोखि गासिबो फाइनाल डिलिभारिसिम लानानै दा मा जायो एक्सुवेलि सोरबा जुदि एसे लेखा गोरों बा समाज सिबिनो लुबैनाय सोरबा सासे यां जेनेरेसननि दानि गोदान जोलैनि आरोखि इयुथ लिडार सोरबा जुदि फैयोब्ला सरासनस्रायै माखासे सुबुंफ्रा जायफोर अलरेडि लिडारशिप माने माबा लिडारशिप लेभेलाव दङ बिसोर बे जिनिसखौ मोजाङैहाय एक्सेप्ट खालामनो हाया दा बेखायनो मैया सांग्रां सारनि आङो प्रेस मिटखौ नायनानै बेखौनो बुजिदों सारा जोबोद दुखु मोनदों बेखौहाय सारा बेखौनो बुंदों सारना जोबोर गोसो दङमोन समाजखौ सिबिनायनि थाखाय समाजनि थाखाय माबा मोनसे खालामनो थाखाय बिथाङा गावनि साख्रिखौ मोनसे वेल एस्टाब्लिश साख्रि मोनसेखौ गारनानैब्लाबो फैनो थाखाय थाग थियारि जाबायमोन जानजि खाफ्राबायमोन दा बेबायदि मानसिया जुदि बे एन्टायर पलिटिकेल सिस्टेमाव एन्टायर पलिटिकेल बिउरोक्रेसियाव जुदि डिसएनकारेज जानो गोनां जायोबा डिमटिभेटेड जानो गोनां जायोब्ला बे जिनिसा बे फैगोन जोलैनि थाखाय जोबोद दुखुनांथाव दिनै आं मिथिया जे सारा मा सान्दों नेक्स्ट स्टेपआव मा सान्दों खिन्थु आं मिथिगौ बिथाङा जोबोद स्ट्रं आंबो रिकुवेस्ट खालामदों सारखौहाय एज एन इन्डिभिजुवेल आं खुनु पार्टिनि जानानै बुङाखै आं जास्ट एन इन्डिभिजुवेल आं नोंथांनि खामानिखौ मोजां मोनो नोंथांनि पेजखौ आं फल' खालामो बे हिसाबै आं बुंदों नोंथाङा गोसोखौ बायफ्लेहोनाङा खाबु मोनबावगोन खाबु फैबावगोन आरो नोंथाङानो बुंखादों समाज सिबिनाया नोंथांनि जोबथा थांखि बे खामानिखौल' आवगायलांबाय था बे खामानिखौल' मावलांबाय था आं मिथिगौ आनान गसाइबो दङ गासिबो दङ रायजो राजाबो दङ सानसे ना सानसे नों बिनि फिथाइखौ मोनगोन दा खोथाया जाहैबाय बे डिसएनकारेज जानायनि खोथाया दिनै मा जायो बे यां जेनेरेसननि मानसिफ्रा जेब्ला इसे बेकग्राउन्ड मोजां थानानै बुजिनानै जेब्ला राजखान्थियाव फैनो नागिरो मानो थाखाय गाज्रि मोनो मानसिफ्रा बिनि थाखाय नामा जे बिसोरो खामानिखौ साबसिन मावगोन बिसोर खामानिखौ ट्रेन्सपारेन्सिजों बांसिन मावगोन बिसोर साबसिन मावगोन बा थाखा फैसा जानाय नङा माबा मोनसे खालामनाय नङा बिदि नामा बिनि थाखाय नामा बिदि जायोब्लाथ' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बियो कारण गाबोन समफोर हारिया गोदोनिफ्रायनो दङ आरो गोदोसिम थागोन हारिया दा लिडारफ्रा फैगोन दा जोंनोबो बबेबा मोनसे समावहाय यां लिडार जोंनो नांगौ जायो बबेबा मोनसे समाव इनार्जेटिक लिडार जोंनो नांगौ गोनां जायो जायनि साननाय हनाया समाजजों गोरोबो जायनि खामानिफोरखौ समाजा गनायो दा दिनै बेयो बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा आं मिथिया बे प्रसेसआव मा जादों जानो हागौ सारनाबो माखासे गोरोन्थि दङ जे जोबजासिम बिथाङा सोरनिबा थाखाय नेदोंमोन जे माबा मोनसे जागोन होननानै दा बेबो मोनसे जानो हागौ जुदि बियो जामारदोंब्ला सारा नेक्स्ट टाइमाव जाहाथे बे गोरोन्थिया जाया बेखौ माबानांगौ आरो बिथांनि सापर्टारफोरखौबो आंनि गुरै खावलायनाय जे गाज्रि मोननाङा दुखु मोननाङा बिथाङाथ' जेसेबां हायो नाजाबाय आरो बिथाङा बुंखादों समाजनि थाखाय मावलांगोन अरायसम सारजों थाफाबानो जाबाय दा जिहेथु इलेक्सनाव भटखौथ' होखानांखागोन दा बेखौनो सावरायलायनानै गावजों गाव सोरनो होयोब्ला समाजनि सोरनो होयोब्ला जायगानि डेभेलप जागोन बिदि रायलायलायनानै भटखौ होबानो जाबाय दस्राथ' उफाय गैला दा बेनो आरो दा जोबनायाव बेनो आंनि आर'ज जोंनि जायफोर एसे गोरों गोरा जायफोर एसे गोरों गोरा माने आं बेखौ बुङाखै जे लेखा रोङि बा रोङि मानसिफोरखौ आङो दबथायनो नोंखामसो आङो बिसोरखौ आं मुगैनाय बा बे हिसाबै आं बुङाखै मानोना जेब्ला आजिखालि पलिटिकेल सिस्टेमाबो एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमजों बिराद लोब्बा दङ खारन नोङो जुदि देरहायोब्लाबो गाबोन माबा मोनसे खालामनो थाखाय गावनि समाजनि थाखाय गावनि मानसिनि थाखाय एडमिनिस्ट्रेटिभ नलेजखौ नांगौ जायो दा बिनि थाखाय एसेब्लाबो बेसिक नलेज थानाय एसे आइडिया थाखानाय मानसि जायोब्ला बे समस्तिनि थाखाय बेयो मोनसे एडभान्टेज जायो दा दिनैहाय जेरखम एग्जाम्पल जुदि दिनै सांग्रां सारा जुदि देरहायोमोनब्लाबो इभेन एज एन इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट बे समस्तिनि थाखाय बेयो जोबोद मोजां मोनसे खामानि जागौमोन आरो इयुथफोरनि थाखाय जोंनि बर'नि इयुथफोरनि थाखाय बेयो मोनसे बिराद गिदिर मोनसे एग्जाम्पल मोनसे जागौमोन दा बहुत मानसियानो बिनि थाखायनो डिसएनकारेज जायो डिमटिभेट जायो दा आं सानो जोंनि जेसेबां दङ इयुथ लिडार्सफोर दङ जेबो दङ बेफोरखौ जेबो साननाङा डिमटिभेट जानाङा बेबायदिया फैखागोन नाजाबाय थानांगौ दुखु मोनब्लाबो दा सारसिम मोनसेल' आंनि गुरै खावलायनाय गावनि खामानिखौ आवगायलांबाय था सार मावबाय था दङ नायगासिनो दङ रायजोफ्रा नोङो जुदि मोजां खामानि मावोब्ला पार्टि माबा माबि बेफोरजों जेबो इसु गैया नों हागोन साक्सेस जागोन उइस इउ अल दा बेस्ट आरो जोबोर गोसोआव आं दुखु मोनदों बेनिखायनो आं दिनै बे भिडिअखौ बानायनो गोनां जादों गोजोन्थों